थुखनाय बिदि थुखैबाय बेबो मोननै दं थुखग्राया माने बिनि दामानो जाहैबाय गंसेयाव 1,20,000। हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअ बरायबावनाय जालायबाय। दा आङो नोंथांमोननो फिन काजु बादामनि मेचिनफोरखौहाय माने दिन्थिफिननो सानदों। माने दा मेनेजारनावहाय एसे पारमिसन लाबाय ओमफ्राय खालामनो होनायखाय दा आङो नोंथांमोननो दिन्थिनो ओंखारबाय। दा आङो कम्पानि साखाथियावनो दंफैसै। दा बिथांमोना बैयाव दं हनै ओमफ्राय जोङो सुरु खालामनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। ये हमारे सर है जो इस कंपनी का इंडस्ट्री का मैनेजर है, जो किरण सर है। मेरा सर है किरण सर, ये कंपनी का सर मैनेजर है जो देखता है, सबको सेटिंग करता है, पूरा देखता है। तो बर'आवहाय खोन्थासिगोन बे मेचिनखौ, ओमफ्राय दा बिथाङाबो दङ नालाय बेनिखायनो एसे हिन्दी सोफानाय जादों। तो गाइस मेरे को कि सर को थोड़ा हिंदी का प्रॉब्लम है, तो लोकल लैंग्वेज तो बहुत अच्छा आता है, अच्छा बोल सकता है। तो इसीलिए जो हमारे किरण सर है तो उसको थोड़ा हिंदी बोल दिया मैंने। अभी मैं जाके बोरो में बोलेगा हमारे जो बोडो भाषा में, ठीक है गाइस। तो गाइस ये इधर से आग लगाने का है, लकड़ी इधर है बे बन जाहैबाय। और जाबाय सोग्रा बेनिफ्राय सुरु खालामबाय जों लोगोफोर दिनैहाय फुरा एक्सप्लर खालामगोन। बे मेचिनफोरखौ मेचिन नैबे मटरफोरा अट'मेटिक माने दै जोब्बा प्रब्लेम गैया आरोना। नैयालासे फैनांगौ बेयाव बेसेबां 1000 लिटार 200 लिटार दै जायो। ओमफ्राय बिनो सङो बिदिनो। ओमफ्राय नैबे दैया अट'मेटिक मटरा बे दैया जोबब्ला अट'मेटिक बोखोनानै दोनो नामा? अट'मेटिक द्रामाव सिन्टेक्सआव फुल खालामना दोननांगौ। इयाव सिन्टेक्सनि याव दङ, सिन्टेक्सआव फुल खालामना दोननांगौ। फुल खालामबाथाय डाइरेक्ट बेलासे मोनहैगोन आरोना। बे काजु रुनायावहाय खामानि होबाय जाहैबाय इयो। बे गेसा ओरै थांनानैहाय ओमफ्राय रुग्रायाथ' ओरै सिङावसो जाहैबाय। बेनो लोगोफोर मेचिना एसे गिदिरानो। ओमफ्राय जों दा सिङाव थांनानै दिन्थिगोन मेचिनफोरखौबो नोंथांमोननो दिन्थिजोबगोन दिनैहाय। बिथांमोना केमेरा दैनोबो रोङा नालाय आं केमेरायाव ओंखारफागौमोन। ओमफ्राय आंनावहाय फन केमेरा होलाबो रावा दागाल'बो जायो। बेनिखायनो डाइरेक्ट आं बे केमेराजों काजु गुदाम इयो गासिबो मेचिनफोरखौ बानायनांगौबाथाय माने कारेन्ट दाननांगौबानो इयाव मोनसे दाननो हायो आरोना। मेनबो दङ नैबे मेन, ओमफ्राय नैबे चेन्जिं खालामनाय गासिबो बेनिफ्राय साप्लाय ना। जेनेरेटरा इयाव दङ, जेनेरेटरखौ काजु बस्था जाहैबाय। बस्था दं गुदाम। दा हरैबो दंबावो, नुबावगोन नोंथांमोना। ओमफ्राय बे जाबाय बे मेचिना काजु फोमोनग्रा जायो। काजुखौ माबा खालामग्रा, गोथां काजुखौ माबा खालामग्रा, हट खालामग्रा, ड्राइ खालामग्रा आरोना। ड्राइ खालामो ओमफ्राय गोरान जायो। बेयाव गुफुर जाफैयो नामा? बेयाव गुफुर जाफैयो काजुआ। ओमफ्राय जिरनो गाहाम जायो आरोना। बेयाव मोननै दङ बिदि मेचिना। जोंना गासैबो मोनथाम दङ, मोनसे कम्पानि, मोनसे आरो मोनसे कम्पानि दङ। बेयाव दङ मोनसे कम्पानि, ओमफ्राय बेयाव मोननै दङ, बेयाव मोनसे दङ। ओमफ्राय बेयावबो बस्था काजु नै बे गासिबो काजु गुदाम। ओमफ्राय बै सिङावबो दंबावोबा बै सिङाव नोंथांमोन दिन्थिगोन। बहुद दाम दं नामा? बे माबा होनना बुङो, माबानि आरोना। बे बुरखानि होनना बुङो। बुरखानि काजुआ बाहाय थाव जायो आरोना। होमबा काजुआ थाव जायो आरोना। नैबे बाहाय थाव ओंखारो काजुआ। माने सेलसा बिगुरा आथा जायो आरोना। ओरैबा रुनायाव दाननायाव मोजां। ओमफ्राय रुनायालाय मोन जाहैबाय ना। बस्थायनियाव लखबो। बस्थायनियाव बस्थायनो हायै इयाव लखबनानै सायाव थाङो। इयाव लखबबाय, ओमफ्राय ओरै बोखोग्रा दंखायो ना। बेजों बोखोनानैहाय ओमफ्राय बे थिंखियाव थांबाय। बे थिंखियाव बोखोनानै बे थिंखियाव गोलैहैबाय। ओमफ्राय बरुबाय। ओमफ्राय बख'नाया बबेजों बेजों बख'फिनो? बबेजों? नै बेखौ खुलिनांगौ नामा? बिदि खेवो नै। आया दसेन बस्थासे नै फुल गोलैजोब्बाय नै। डेन्जार हिट खालामो इयावहाय। मेचिननि नामा बै नाम नै लोगोफोर। औ ओरैबायदि गरम।
बिनिफ्रायसो बेयाव सिंखावग्रायाव थाङो ने सिंखावग्रा जों गाबोन सबनिया दानगोन इखो माने हरसे दोननांगोन बॉइल वन नाइट रुपए काला वन नाइट ये boil हो एक रात रखने का तब ये सुबह उसके बाद मशीन में कटिंग एक रात में नैबे माबा ड्राई जानाय आरोना नैबेनिया इसा गाबनांगौ रुखांनानै इसा गाबनांगौ आरोना बिदि बे माबा रुनायनि द्राय जाखाबाय रानखाबाय इसा गाबना दाननो गाहाम माने बेखौ रुखांनानै बिदि फोराननानैहाय काटिंआव थांबाय आरो मेचिनावहाय बे गाहायाव लुदलाना नुखायनो बेबो मोनसे जिनाय आरोना मोनथाम दं ने बुदामा बिसि लेनब्रै दोङो इथिं मोनसे दोङो मै दंबावो ओइथिं मोनसे दंबायो ओइथिं मोनसे दंबावोसो इयावबो हाब ये भी एक गुदाम है ना हमारा हाप्पा बुदाम बुदामा मोनब्रै दं नै बायदिया बेखौनो मोनसे नायबावगोन जों मेचिनाखौ दा आराम देखायजोबगोन नोंथांमोना दा नै बेबो बुदाम नै वाव बेनेम डिजाइन होनना बुङो ओमफ्राय नैबे लकेल होनना बुङो लकेलखौ मोजां होनदोंमोन ना खाथि दाखालि सोरबा बे इन्डियान माल नामा इन्डियान लकेल नै लकेल ना लकेल होनाय इन्डियान माल इन्डियान माला नै इदि फिसा फिसा जायो फिसा माने गोसोम जायो आरोना फिसा गोसोम ओमफ्राय बै मेचिनाव दानस'नायावबो मोजां दायो फिसाद्रायना मोजां नङा माने गोसोम फिसा ना खस्थ' आरोना ओरैनो द्राय दोङो ओमफ्राय दाननायाव बिराद खस्थ' आरोना दाननायावथ' बे फिसा जाहैबायना जानो किनेयाव जानो गोथाव आरोना जानो गोथाव माने कालारबो जाया कालार फिट जायालै कालारा फिट व्हाइट कालार जानांगोन ना होमबा माने बहुत गोदोर मानसिफोरा जाहैनायखो बिनि कालारखौ नायनो नों नायनोबा मोनसे माबा नैबे लकेल ओमफ्राय नै खाथियावनो दङ जोंनिया माबानि बेनियान काजों होनना बुङो नैबे बेनियान नैबे लकेल इन्डियान माल माबानि आरोना मबे कान्ट्रिनि साउथ आफ्रिकानि बे साउथ आफ्रिका ओमफ्राय बे इन्डियान माल इन्डियाननि फिसासिनथ' अनेकनो नैबे साउथ आफ्रिकानि मोजां आरोना गुफुरनिया मोजां बेयावनो माबा जायोना आरो नै रिजेक्सन फायालै रिजेक्सन खम माने हामा फायोना इयाव जेना गया गेसाव माबाया गेसाव गोफोन थायोना नैबे इसा थायो लेखा जब गेसाव खम थायो इयावहाय गेसाव खम थायो एकदम आरो साइजआ गुफुरलै बिराद मोजां ओमफ्राय नैबे ओमफ्राय बे इन्डियान मालनि नैबे गेसाव फिसानो गेसाव दंलाबायो माने बिनि भिटामिनखौहाय बारा होनो हायाखैदां इन्डियाननि मानसिफ्रा रोङाखै पुरुलनिसो माल दं लोगोफोर बेनो जाहैबाय काजु दानस'ग्रा मेचिना लोगोफोर नै बेयाव लुबाय मिल बायदि बेयाव खाना दङ ओरै हाबलांगौ नैबे थागोन मोनसे होबाय थागोन सानैजोंबो नाय खनानैहाय बेयाव गुदुङाव ग्रोब हाबलांबाय बैयावहाय ब्लेडआव थांबाय इयो डाइरेक्ट बेबो मोननै दं थुग्राया ब्लेडआ गंब्रै दं नालाय दङ जाहैबाय इयावहाय बेबायदि मेचिना सिंखावग्राया टटेल 32 होनदों नामा बैथिंबो दङ ओमफ्राय बेयावहाय दङ जाहैबाय गैयालाबो बेयाव 27थासो दङ ओमफ्राय हरै माखासे दङ मेचिना गासिबो बिदि मेचिन गोजा नै बरिया लोगोफोर सोरबाफोर बेबायदि जोंनि हजोंहाय कम्पानि खुलिनो गोसोब्ला हागोन खुलिनो
बेनो जाहैबाय मेचिननि काजु बादाम सिंखावग्रा ब्लेकआ बेनो ब्लेड बेलेग बेलेग मुलिया माबानि मेकारमेना बेनो नै बानायग्राया बिदिनो बानायजोबो ओमफ्राय बौथुवा जाबाथाय इयाव हमनांगौ नै इयाव हमदो ओमफ्राय लागायजोबदो बेनो ब्लेड आरो दोंबाय बे बौथुवा जाला हमनांगौ खुलिनांगौ लागायनांगौ चेन्ज खालामना होनांगौ बिदि गोजा आरो दं माखासे मेचिना ओरै गासिबो काजु बादाम माबा साइज खग्रा गोजा बे ड्रामावहाय मोनसे थाव दङ केमिकेल बे थावखौहाय आखायाव फुनानै एरख'नांगौ आरो माने आखाया जेबो जाया जाहैदों आथा सिथाबनाया आथा सिथाबा बे जोंनिया मोजां एकदम नाम्बार 1 थावलाबो जोङो बेलेगा मिक्स खालामबावनायसो बेलेगफोरनि आरोना दाब्बाव माबा जानाय थावखौनो गयो माने सोरजों माबा थाव होनना बुङो जाग्रा रेफेनलै इफोरखौनो होयो जोंनिया एसे नङा आरोना एकदम जोब्बानो लावखायो जोब्बा माने नैखौ जोब्बाय दा अर्डार खालामदो फायबावगोन आरो बेखिनिया फुल जाजोबो द्राम ओमफ्राय बे सामाना माला नै बिनि जाहैबाय इयो बेवहाय बबेबा बायनाय मानायखौ उइलिं खालामो फोसाबो नैबेनो जाहैबाय दा काजु फिथाइ गलांग्राया नैबे बेजों ओरै गलांबाय बेंकआबो सोद होहैबाय गोदोर जाजोबना दङ आरो ब्लेंकआखौ बेयाव लागायो नै ब्लेडखौ इयाव लागायो नैबे गोदोर जाजोबना दङ आरो ना इखौ वेल्डिं खालामनानै ग्रेडिं खालामनानै एकदम नाइस खालामनानै सुपार खालामनांगौ आरो ना एकदम बिराद मोजां माबा बानायखानांगौ आरो नङाबा जानला मोनलाबा मोजां गेजेराव गावा आरो ना बुस्थुआ गेजेराव मोजां जायाबाथाय इथिं बारा इथिं खम जाबाथाय गेजेराव गावालै काजुआ गेजेराव गावाबाथाय मा जायो काजुआ गथा गुफुरा बे बिगुरावनो साइडथिं एक साइड जाना थायोलै दा जेनेबा एक्सट्रा जाया आरो ना बेयाव माबा दङ स्प्लिटार थायो ओमफ्राय ब्लेड थायो बेनो आरो ना ओमफ्राय नै लागायो ओरै ज' होनना बुङो आरो ना इखौ ओरैबो थागोन ब्लेकआ नै ब्लेडसो नैबे हामा जाबाय दा बेखौ बानायनो बानायगोन गाबोन समफोर बानायगोन दा सम गैथ'आ मानो होनबा खामानि बेलेग खामानि दङ मेचिना बहुद दङ ना जोंनिया ओमफ्राय लास्टआव बे गारिया लांगोन ना होफैदों गारिया दा लाना फैदो दा खालि गारियो बक्स ओरै लाना फैदो आरो ना माबा ओइ मोनसे कम्पानिनिफ्राय जोंना मोननै नालाय कम्पानिया नैबायदि ट्रियाव बेसे लायो फैलाय काजुनि दामखौ खोन्थालाय औ बेजों ट्रे हिसाब हमो दा बेजोंहाय तिन दाब्बायावसो हरो हा दाब्बायावसो हरो दाब्बायाव तिन दङ आरो ना थावनि दाब्बा दङ ना बिदिसो हरो आरो ना नै ओरैनो माबानायसो लखबनाय लांनाय फैसाल' आरो ना लखबनाय लांनाय लोगो ओमफ्राय बिसिनाय माबाफोरा एसे माबानायफोरा पेकेट खालामो जेनेबा नोङो पेकेटखौ बेखौबो सिटिगोन नोङो पेकेटखौ माने मोनसे खामानियाव फन सिटिगोन नोङो फनखौ लाना फैनानै ना ओमफ्राय टिङाव सोयो टिङाव 10 केजि सोयो गेस खालामो गेसाव सोनानै बहुत खामानि दङ बेयाव बे मोनसे ओमफ्राय बै बस्था दहाय दिखायनाय बस्थाया बे बस्थासेयावहाय बेसेबां गोलैयो दामालाय गोथाङा लाबोनाया गोथाङा केजियाव 130 बा गोथाङा बेयो 80 केजि थायो आरो माने गोथांखौबो केजि हिसाब लाबोयो केजि हिसाब जायो कन्टेनार मेरला कन्टेनार फैयो माने लोगोफोर बे गोथाङाबो फट' गोनाङा केजियावहाय 130 थाखानि बायना लाबोयो जाहैदों माने बस्थासेयावहाय 80 केजि थायो बस्थासेयाव 10,000 गाहाम जायो ना बस्थासेयाव 10,000 बस्थासेयावहाय 10,000 जाहैयो आरो 10,000 15,000 इसानि माबा गैया होननाय हिसाब गैया कन्टेनारनि सायावसो लाबो नालाय कन्टेनारा दा आंसि जेनेबा कन्टेनार बायनो ओमफ्राय जोंना बुकिंआ दा नुबाय दा गस्लाफोरखौ बेसेबां बिदि करलनिसो माल दं लाबोनानै स्टक दोनफैजोब्बाय जोंनिया नेक्स्ट दिनालासो ओमफ्राय दा लाबोनानै दा जोबखाबाय आरो ना जोंनिया बुकिंआ जोब्बाय दा बेलेगनि सोरबा खालामना दोनोबा जों लाना फैगोन मोजां दा नुबाय लकेल मारा मा रखम ओमफ्राय आफ्रिकानि माला मा रखम नुबाय दा गासैखौ दा बेनो आरोना डिफारेन्सआ फिसा लकेला फिसा जायो ओमफ्राय बारा गिदिर जाया गिदिरबो थायो फिसा दाननायाव खस्थ' आरोना दा जोंनिया आफ्रिकानि माला मोजांद्राय सेल खालामनायाव मोजां माने व्हाइट कालार थायो व्हाइटनेस नांगौलाय कालारखौ एकदम गुफुर नांगौ साइजखौ मोजां नांगौ गोदोर साइज नांगौ होमबानिया बहुत सेल थाङो आरोना लकेल बा कालार जाया आरो जानोल'सो टेस्ट लकेला ओमफ्राय कालार जाया बेनो आरोना प्रब्लेमा ओमफ्राय बे काजु सिंखावग्रा मेचिना खैलाख थाङो मोनसे मेचिनाथ' दा डाइरेक्ट बुंनो हाया दा सोरनोबा नांगौबा गंसेयाव ओरैनो 1,20,000 ना 1,20,000 1,20,000 गंसेयावनो
खोनाबाय दा हाजो सिंखावग्रा गंसेयावनो 1,20,000नो दामा मेसिना दा बै फुदुंग्रा माग्रायाथ' आलदा माथो खर'सो दा बे फुदुंग्राया माबा फुदुंग्रा बयलार कुकार बे गोदान ना 15 लाख थांदों बे बयलार 15 लाख गोदान गोदान 500 2,000 लिटार जायो 1500 केजिनि आरोना 1500 केजि सिस्टेम आरोना बेयो नैबेखौ फिटिं खालामाखै लोगोफोर बियो गोदान खाजु सिंखावग्रा मेसिन माने बिनि दामानो जाहैबाय गंसेयाव 1,20,000 बेयावनो थायो जाहैबाय ब्लेक बेयाव लागायगोन ओमफ्राय नैबे एरख'बाय थागोन माने ब्लेकखौहाय बे खारहोबाय थागोन दा माने बे मेसिना मा रोखोम ना दा माने मेंटेनेन्स खम बे मेसिना ओमफ्राय काजुखौ नालाय काजुखौ दाननायाव पिसबो खालामनाङा ना पिस बेनिफिट जानाङा पिस जानाङा ओमफ्राय आनकाट माने गथा गथाबो गयो होमबा इसा गनाङा माने बे आरो पेज टु आरोना कारेन्टनि 2 पेजनि आरोना 2 पेज 1 पेज जायो नालाय ओमफ्राय कयने फट' काटार जानाय सोरनोबा नांगौबा मोनगोन मिथिगौ आंनियाव कन्टेक्ट खालामबा मोनगोन आरोना सोरनोबा नांगौ जायोबा आसामावहाय बेबायदि फेक्टरि खुलिनो गोसो दङब्ला सोरबाफोर बिराद खामायो खिन्थु बे काजु बादाम कम्पानिया बिराद खामायो ओमफ्राय थांनायावबो थांखायो फैसाया ओमफ्राय खामायोबो थांनायावथ' बहुत थांनांगौ काजु कन्टेनार लाबोनांगौ बेखौ गंनै कन्टेनार लाबोबानो 1 crore थाङो आरोना गंसेयावनो 45 लाख गाहाम 45 लाख दा बैयो बे आइजोफोरनो मावग्राफोरनो बेसेबां बेथन होनाय जायो बिसोरलाय बिसोरनो जोंनिया नैयाव बेलेगनिखौ बुंनो थांला जोंनिया नैयाव माबा आरोना केजि हिसाब केजियाव 24 होयो आरोना 26 थाखा 24 थाखा 24 दिनावनो 400खौथ' हायो सोरबा सोरबा 500 गाहाम थायो 500 600 लासे 30 केजि गाहाम हायो सोरबा सोरबा मानो होनबा मेसिना जोंना बिराद बड़ा एकदम खानाय फुदुंसे खानाय स्पिडनाव दानखावो माने जिरख'नो जाहाथ'लाबाया 1 घन्टा माबा दानो 1 घन्टायाव 25 केजि 30 केजि आरोना बेयो 1 घन्टायाव 25 केजि 30 केजि जायो जोंनि ओजोंहाय फेक्टरि गैया नालाय जों माने गंबा नामान नायदो जों खोनादों गुवाहाटियाव जों होननाय खोनादों ओमफ्राय जोङोबाबो बन्द' जाबाय थायो आरोना गुवाहाटिना मानो होनबा माला थांथ'नो हाया बेयाव माने ट्रान्सपर्टआ बहुत गोजान जायो ना बांगालाव दं खिन्थु बांगालाव दोङो उड़िसायाव दङ जिखौ खानायखौ एसे खादि साफा जाबाय नैबे ब्रान्सआव लांनाय आरोना सोर जेनेबा हरनाय न' हरनो जोंनियाव मानो होनबा गासैबो नैयाव खिथिजोबनो हानाय नंला मानो होनबा नैयाव जोंनिया फेक्टरिया मोननाय ग्रेडिं सेक्सना बेलेगाव आरोना गोदान बेथ' बिराद गोदोर आरोना बे गथा ओमफ्राय बे खावनै थुब्ला जाखाबाय बे गथा नैबे न'आव लांनो आरोना बियो दे न'आव लांगोन बियो न'आव लाना फैनायसो आरोना जिख'नानै न'नि हाउस फिलिं होनना बुङोलै हाउस फिलिं न'आव हरनाय न'निफ्रायसो जिख'नानै लाबोदों न'आव हरबावो न'आव हरबाय न'आव लाङो आरोना न'आव लांनानै जिखौ होयो न'आव लाबोनानै साफ खालामनांबाय आरो मबेया मा मेसिन मबेया मा नोंथांमोना दा गासैखौबो मिथिजोब्बाय जानो हागौ दा आं ओंखारबोबाय माने जोबजोब्बाय मेसिनानो ओमफ्राय दामाबो आं नोंथांनो खिथाजोब्बाय मेसिननि दामा बेसे लायो बेखौबो खोन्थाबाय दा खोनानानै नोंथांमोना गिख्रंदोंसो जानो हागौ ओरैबायदि दाम लायोना बुंनानै फोजोबनो हाया दा बेखिनियावनो फोजोब्बाय लोगोफोर भिडिअखौहाय नोंथांमोना नायनानै माबायदि नांदों कमेन्ट बक्सफ्रावहाय जानाय हरनो दाबाव आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव बेखौनो आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोब्बाय गोजोन्थोंसै बयनिसिमबो जय बर' हारिनि